नैबे भिडिअआ बिराद दुखु गोनां ससेब्लाबो बारा गोबावबो बानायनाय नङा आं टाइम होलांनो हागोन ससेब्लाबो आं दा बायहेरायाव दंफैयो सासे एबसुनिनो गोख्रों मावथि सोद्रोमानि आं भिडिअ बानायहैदोंमोन बिथाङा गावनि जिउखौ लानानै थैनाय आरो थांनायजों जुजिगासिनो दङ बिनि सिगां नैबे मोनसे खौरांखौबो होग्रोनो सानबावगोन आं जोंहा बाक्सा ओनसोलाव मोनसे गोदानैहाय जाय सोरखारि मडेल डिग्री कलेज बेखेवनो थांगासिनो दं बेयावहाय बर' बिजोङा माब्रै गैया जाखो बेखौ लानानैहाय माने बर' रावजों जाय फरायनो मोननाय बे मानो गैया जाखो बर' रावआनो बेखौ बनसुआ निन्दा खालामदों सोंखारिदों आं बेखौ मोजां मोनदों गोख्रों फिनजाथाय होदों डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोरमायदों बाक्सा जिल्लायावहाय तो बर'फोरनिया लेंगुवेजआ हाबसनबाय माबाय सेकेन्ड एस'सियेट लेंगुवेज ना माबा होनलायलांदोंमोन ना माब्रै जाखो बेजोंनो लोगोसे न'खरनि खावलायहरनायाव आं दासो हस्पिटालाव हाबनानै फैदों नायदों आं सोरबा एबसुनियानो जा सोरबा बिपिएफ जा सोरबा इउपिपिएलआनो जा जोंथ' बर'सो नालाय नायनानै हालोदखौ बिराद दुखु मोनबोदों ओमफ्राय दा आं बेखौहाय थाबैनो नैबे मोनसे चेनेलाव भिडिअखौ आपल'ड होनो नाजागोन जेसेबां हायो नेटआबो बिराद प्रब्लेम बे जाहैबाय न'खराव जेबो गैला फानजोब्बाय मावथि सोद्रोमामोन एबसुनि गोबां सेक्रिफाइस खालामबोबाय पुलिस आर्मिफोरजों बुग्लिजाबोबाय दिनैनि दिनाव ओरैबायदि जानानै दं थ' बे भिडिअखौ नुयोबा नोंथांमोनाबो गाबखांगोन फिसाजोफोर दं आरो न'खरनि हालोदा बिराद गाज्रि बै आयं जायो बुरै बे लेंहरनाय आं हस्पिटालाव नायनानै फैबाय देखायगोन आं बेखौहाय थ' बेखायनो नैबे सुंद' भिडिअनि गेजेरजोंनो आं खावलायनो गोसो जायो नोंथांमोना बै चेनेलाव फल' खालामनानै दा नयथा बारनानै आं होनो नाजागोन दा मोनानि समाव दासिमबो न'खरनि माखासे बुंबावगोन बे भिडिअखौ लाजोबबावनो मोनाखै बेखायनो आं खावलायग्रोखानाय जाबाय आरो साइडआव हरो ओंखाम उखैनायाबो जाला सानसे ओरै फैनानै एसे नैबे फंबायमोनाव बर' फंबायफ्रानो दखान होनाय बिसिनावहाय जाग्रा जाफैदों दसे ओमफ्रायहाय बिदिनो मोजां मोनदों आरो मोनसे खौरांखौबो नोंथांमोना मोनथिखाबाय इउक्रेननिफ्राय जोंहा सासे MBBS डिग्री उथ्रिसारनानै फैदों बर' सिख्ला गोजोननाय मोनदों जोबोद मोजां जोंनि बर'फ्रा बिदि आवगायोब्ला गोजोननाय मोनो बेटार थ' गासैबो गाव गावनि गथ' गथाय फिसा फिसौखौबो जोङो मुखुब खालाम बयबो बिमा बिफाफ्रा फरायनायाव न'खराव गैखाया माखाया होननानै जेबो टेनसन जाहोनाङा आरो गथ'फ्राबो बुजिनांगोन बिमा बिफाया जोंहा गैखायालै मायालै होननानै सिन्था दुखु दाजा नाजानाया था नाजायोब्ला गासैबो जाफुङैनि खोथायानो गैया माथ्र' नोंनि नाजानाय डिजायार नों बेसेबांसिम मा खालामनो सानदों बे मेन थ' बै भिडिअ नेनानै थाबानो जाबाय बै मोनसे चेनेलाव अननानै सापर्ट होथार लिडारफोरनिसिम सौहैनांगोन बै भिडिअआ फंबायमोना क'क्राझार फ्लाइअभार ओरै बै मैगं फानग्रा खाथियावनो होयो नै दखान बबेनि नोंसोरो जों चिरांनि ना सेरफांगुरि चिरां सेरफांगुरि बेंटल सेरफांगुरि आदसा बेंटल जोंनि नोंबो ओमफ्राय बावहाय नोंसोर भारा लानानै होदों ना मादों मालिकजों मोजां बिसोर गावसोरनो मेनेज खालामो नै बिदि बर' गथ'फ्रा बिदि जे रोंदों सोलोंनांगौ गासिबो लाजिनाय गिनायखौ गारनानै बिराद प्राउड फिल खालामनो हायो आरो जों लेखा फरायनानै साख्रिल' मोननांगौ बे नङा बिदि आरो लोंनाङा सोबनाङालै खिन्थु मोजां माबा न'खरखौ नायनांगोन ना थ' बेबायदि नैबे बिनानावा आं निउसाव नुदों नै दासो MBBS फोजोबनानै फैनाया जोबोर मोजां मोनबाय बैखौ नेनानै थादो भिडिअखौ